सान्दुं जाबाय गोजान जाया मावफुंसारनिनो गाहाय आफादगिरि बिथाङा दा गांसे डिक्सनारि मावफुं क्लाब आफादनिफ्रायनो गांसे डिक्सनारि होनाय जागोन दा बेखौ मुसे मनिराम बसुमतारिया होनाय जाबाय दा बिनि नेक्स्टआव दङ जिहेतु गार्जेनखौ जोङो बेयाव फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय फरायसुलिनि बिमा गार्जेन गैला दा बेनो गार्जेन जानानै दङ बे हिसाबै दा बिमाखौ जोङो मोननाय जाबाय मुस्लिमा दिपालि दैमारि दा बिथांखौबो मावफुं क्लाबनि आफादनिफ्रायनो गांसे आर'नाइजों बरायनो नागिरदों गोजोननाय थाबाय दंबावो जोंहा बरायबावनो नागिरदों दा जिहेतु मेट्रिकआव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसुलि बिथांखौ बरायनो नागिरदों जोंनि गामिनिनो आनै कमलि नार्जारि दा बिथाङा गांसे मा होनो बेखौ बिहु फालिजों बरायनाय जासिगोन दा गैथ'ला नङा होमबा गैथ'ला दा रावबो दा जिहेतु बरायनाय हाबाफारि बे बेखिनियावनो जोबथ'बाय रावबो गैथ'ला दा बोराय बिबुंथियाव बोराय बिबुंथियाव फंनैसो बिबुंथि लाखिनो कान्ट्रिनिसिम जोङो आफादनिफ्राय हाजासे रोजा रोजा गोजोननायखौ जोङो जासिहरबाय